दिनै नुबाय फेरेंगिया गावनि फिसाजोखौ होदों सोरबा TCLC चेयारमेन दिनै बिथाङा गावनि फिसाजोखौ होनानै लादों एइबारनि बिसायख'थियाव दिनै ट्रेक्टरखौ फाल्थायगोन प्रमद बर'खौ अराय समनि थाखाय बिदाय होगोन दा खाम्फानो जेबो गैया खाम्फा माने फैसा गब्लंनाय खाम्फा माने फैसा खामफ्लंनाय दा रायजो राजाफोरनि मोनसेल' धौ जादों खालि BPF खौ नांगौ दिनै प्रमद बर'खौ नायबाय 5 बोसोराव बिथांनि आखाइजोंनो बयबो लुबैदोंमोन BTR रेकर्डनि दफा मोनफ्रोमबो मावफुंजाथों NDB फ्राबो जेलनिफ्राय गजोबथों केसआबो जोबस्रांथों नाथाय दिनै नुबाय NDB फोरनि केसबो जोबा दिनै बिथांमोननि दफाफ्राबो मोनसेबो मावजाया दिनै आसाम सरकारा मोनसेनिफ्राय मोनसे उल्थासो जोंनि पावारखौसो लांफिनजोबदों दिनै मामाया बुंबाय थायो 91% दिनैहाय जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय अमित शाहआ बुङो 82% दिनै नरेन्द्र मोदी साहाबा बुङो दिनै माने 99% दा दिनै गासिबो उल्थाजोब आरो मालाय बिथांमोना भट जोंनो गोहो हरनो जोंनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो जोंनि गोहोखौसो उल्था दिनै लांफिनजोब्बाय दिनै बेखौ जों नुगासिनो दं आरो मालाय दा इमप्लिमेन्ट जानायमोनब्ला दिनै ट्राइबेल इउनिभारसिटिया बहा थांखो दिनै मेडिकेल कलेजफ्रा बहा थांखो दिनै NIT बहा थांखो दिनै बेफोरनो फोरमान बिथांमोना 90% जेबो इमप्लिमेन्ट खालामाखै बरंस BTC नि थाखानाय पावारखौसो दिनै 90% लांफिनजोब्बाय दिनै EM फोरनि पावार गैला चिफ डिपुटि चिफनि पावार गैला दिनै मर्यादा गैला हा हुआ 7.2 नि गेजेरजों थांफिनजोब्बाय जोंनि खास हाया थांफिनजोब्बाय जलाखयमाटि थांफिनजोब्बाय दा ट्राइबेल बेलब्लकआल' जोंनि हा मियादि हायाल' जोंनि हा फरेस्टनि हायाबो थांफिनजोब्बाय दा बेबादिनो जोंनि पावारफोरखौ दिनै 90% लांफिनजोब्बाय आरो मालाय गासिबो उल्थाजोब दा बिनिफ्राय जों रायजो राजाफ्रा बुजिनो मोन्दों प्रमद बर'नि दारै BTC आ जोबस्रांलांसिगोन बेखायनो रायजोफ्रा दा हाग्रामा BPF दोलो नङाबा BTC खौ बासायनो हानाय नंला सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हानाय नंला बेखौ दिनै नुदों आरो मालाय दा फरेस्टनि जे साख्रि होबाय थादों बेबो बिथांमोना होनो हायामोन खारन बे समाव CSB नि चेयारमेना राजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना बे फाइलखौ दोनखोमादों फरेस्टनिखौ हरफानो हायाखै रिकुइजिसन खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि होनायनि नामाव खिन्थु बेखौ फाइलाव सोखांनानै दोननानै हराखै जायनि थाखाय दिनै बे प्रमद बर' सरकार रनजित बसुमतारी बिथांमोना साख्रि एपइन्टमेन्ट होनो खाबु मोन्दों दा बेफोर राजनितिखौ बिथांमोना परियाल केन्द्रिक खालामदों डेभेलपमेन्टखौ परियाल केन्द्रिक खालामदों दिनै नुबाय फेरेंगिया गावनि फिसाजोखौ होदों सोरबा TCLC चेयारमेन दिनै बिथाङा गावनि फिसाजोखौ होनानै लादों बिदिनो सोरबा EMफ्रा गावबा गावनि फिसाजोखौ होनानै लादों बिहामजोनो होनानै लादों बिजामादैनो होनानै लादों रायजो राजाफोरनो होआखै आरो लोगोसे दिनै माने सेलेक्सनावबो बिराद बेले बेजे दा बिथांमोना रागा जोंनानै हाइकर्ट केस होनायनि बाथ्रा बुंदों जायफ्रा माने इन्टारभिउआव 100 नाम्बार मोन्दों दिनै बिथांमोना मोनाखै सोरबा 50 मार्क्स मोननायफ्रा मोन्दों दा दिनै OMR सिट नायफिननायनि बाथ्रा बुंदों दा बिथांमोननि मोनफ्रोमबो साख्रिनि सेलेक्सनाव दिनै बिसंगतिया जायो दिनै आगोलनि टेट मास्टार होनायावबो जादों CTET PTET होनायावबो जादों आरो एबारावबो बिथांमोना कलेजाव बिदिनो खालामबावबाय दा बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मोजाङै मावनो रोङा बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनायनि बाथ्रा नाथाय बोरो दा 300 400 पस्टजों बिथांमोना मा खालामनो नागिरदों दा BPF नि थाखायसो बिथांमोना बे साख्रिखौ होनो हादों बाखि 8000 पस्ट भेकेन्ट दंमोन बेथ' गासिबो एग्रि परिखानि गेजेरजों हाबफैजोब्बाय होमब्ला दिनै रायजो राजाफ्रा मा लुबैदों जे लकेलाव थानानै BTC आव थानानै BTC आव साख्रि मावनो हायाब्ला मा खालामनानै जागोन ओंखायनो बयबो गार्जेन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै BPF खौनो नांगौ होनदों ओंखायनो हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा जोंजों ओंखारफादों बिमा बिफाफ्रा जोंजों ओंखारफादों जोंनो मोनथाम खामानिखौ लानानै गुरुत्व लादों 1 नाम्बारा जोंनो हानि पाट्टा नांगौ 2 नाम्बारा जाहैबाय जोंनो सेंग्रा सिख्लाफोरनो BTC आव जेसेबां साख्रि ओंखारो बिनि 100% जब रिजार्भेसन नांगौ जेसेबां टिका टुक्लिनि खामानि ओंखारो साप्लाइनि खामानि ओंखारो बल्डार कुवारि सेन्ट ग्रेभेलनि कुवारि जिखुनु जाया खामानियानो BTC नि मानसिफोरनि थाखाय 100% रिजार्भेसन जानांगौ बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो जोंनि इउथ्सफ्रा बेखौनो मोजां मोननानै दिनै फैगासिनो दं मोनबा गेरेन्टि होदों गासिबो जों आखरे पालन खालामगोन प्रमद बर' बादि थगाया न'खर साख्रि होगोन होननानै 75,000 होगोन होननानै दिनै हानि पाट्टा होगोन होननानै होखारनाय बेबादि जोंनाव गैया बिनि खुगायाव खालि गोदै राव बिखायाव मा दं बेनाव जेबो बुजिनो हाया बिथाङा बुङो सान्थि फैबा उन्नति फैनांगौ उन्नति फैबा खौसेथि जानांगौ नाथाय बिहा थाखा फैसा लाबोनो हाया दिनै नुदों जों बाजेटआव नुवाखै होनबा 250 कोटि थाखा हरफिननाय दिनै दिल्ली गभर्नमेन्टआ थांनाय बोसोराव 175 कोटि हरदों देग्लाय 60 कोटिल' हरबाय 6 फाइनान्सआव हाग्रामा सारनि दिनावहाय जादों 1875 कोटि थाखा मोनदोंमोन दिनै प्रमद बर'नि दिनाव मोनबाय जों 1300
54 कोटी थाखाल' होमबा 500 कोटी थाखा दिनै डिफारेन्स जाबाय दा बेबादिनो थाखा फैसाबो लाबोनो हाया बिटिआर एकर्डबो इमप्लिमेन्ट खालामनो हाया साख्रि बाख्रि मालायनो होबाय कन्ट्राक्टनि खामानि दा नुदों बिथांमोनहा दा दिनै ट्रेक्टर साप्लाइ गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर पावार टिलार साप्लाइ गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर दिनै लेखा साप्लाइ दिल्लीनि कन्ट्रेक्टर दिनै इरिगेसननि कन्ट्रेक्टर बाहेरानि कन्ट्रेक्टर दा बे लामा दालां गासिबो बाहेरानि कन्ट्रेक्टर मावफैजोबबा जों बिटिसिआव थानानै मा लाब जागोन होमबा बै 7,000फोर मुंख्लं जानाय गाहायदे हेलेनामोन थैनाय सुजित नार्जारि थैनाय भुमखायाव 12 जन रेप खालामजानाय बिथांमोननि आत्माया दिनै शान्ति मोनगोन नामा दा ओंखायनो बर' रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठी खौसे जाबाय एइबारनि बिसायख'थियाव दिनै ट्रेक्टरखौ फाल्थायगोन प्रमद बर'खौ अराय समनि थाखाय बिदाय होगोन जोंखौ दिनै उच्चेद खालामनो नागिरदों जों इउपिपिएल दोलोखौनो उच्चेद खालामसिगोन खाम्फाथ' मा बे 14 नाम्बार बे जों मिरिस गेलेबा 14 होना होमबा 9 नाम्बारखौ 14खौ नङा होमबा 14 होनो बेखौ जों खुरिजों दानगोन हाग्रामालाय जों जुजिनो हानाय गोहो दं आरो हाग्रामा सारा बेवहाय 14 नाम्बाराव गेलेगोन गिनानै फैबाय बियो नङा होमबा दा खाम्फानो जेबो गैया खाम्फा माने फैसा गब्लंनाय खाम्फा माने फैसा खामफ्लंनाय दे जोंखौसो बुंबाय थायो हरेक मालनो भाङासिङानो हरेक माला दाम दंना गैया सोरांबानो भाङासिङा सेनाखि ना मानसिफ्रा नागिरोना नागिरा हरेक माल सोरांबानो जोंना आइजोफ्रा हरेक मालजों दिनै गेलेनांगौ जायो गेलेनांगौना गेलेना दा खाम्फाया जाबाय माने 500 थाखा फुराना नट 2000 फुराना नट बेखौ दा रावबो बाहायला खामफ्लंनाय फैसा बियो मिथिबाय रागथिसोरा रिसाइक्लिं जाया बेखौ भाङा सिङायावबो लाङा ओंखायनो बे दिनै सासे फ्लप एक्टर इमरान हाशमी एक्टर होनो बेखौ दिनै जों मिथिबायना इमरान हाशमी एक्टरा माबादि सिनेमा लायो बुजिखागौ नङा होमबा बिनि सिनेमाया फ्लप जादों थ्रि गार्ल्स एन्ड दा गल्डेन कुकुनाव एक्टर जादोंमोन सिनेमाया रिलिज जायाखै बेना थिग बेबादिनो सासे फ्लप हिर' बे खालि फायखाना खाथिनि दखानखौल' मिथिगौ बेबादिखौल' नागिरनानै बेरायबाय थायो दा बेबादि एक्टरखौ जोंनो नाङा रायजो राजा बिथाङा बिदाय होबाय गोजोन्थों